गिबियावनो गासै बुहुमनि बर' रायजो राजानिसिम जोंनि बर' थुनलाइनि आफादनि गोथार जोनोम साननि नैबे समाव आं बयखौबो गोसो गोरबोजों खुलुमनायखौ बावबाय। दिनै 1952 मायथाइनि 16 नभेम्बरनिफ्राय लानानै गा-70थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बेखौ लोब्बा लाखिनानै आङो दिनै बे समाव जोंनि बर' थुनलाइनि गोमो गाबनि फिरफिला, बे फिरफिलाखौ गोसोखांनानै आङो दोंसे गावनि मेलेमजों सुजुनाय बे मेथाइखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खननो सानदों। गोरोन्थिनि थाखाय गिबियावनो निमाहा बिखानाय थाबाय। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायगोन जे गासै बर' रायजो राजा नोंथांमोना अन्नानै आंनि फुंजा मुसाहारि अफिसियेल गोदान इउटिउब चेनेलखौ जाहाथे गावनिनो बर' फिसा होननानै लाइक, कमेन्ट, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होयो। बेनि थाखाय आं बयनिसिमबो खुलुमनायखौ बावबाय। गोमो गाबनि फिरफिला बिरबाय थानो हायला हुइला, गोमो गाबनि फिरफिला बिरबाय थानो हायला हुइला, बुहुम बिखायावनो अराय अखोराङा, बुहुम बिखायावनो अराय अखोराङा, थैजों सोमोन्दो गोनां नों बर'नि, हारिजों सोमोन्दो गोनां नों बर'नि, थैजों सोमोन्दो गोनां नों बर'नि, हारिजों सोमोन्दो गोनां नों बर'नि, गोमो गाबनि फिरफिला बिरबाय थानो हायला हुइला, बुहुम बिखायावनो अराय अखोराङा, बुहुम बिखायावनो अराय अखोराङा। बायखोन्दा नेरसोना डिमापुरनि, जोंनाय आलारिया सोरां गियाननि, बायखोन्दा नेरसोना डिमापुरनि, जोंनाय आलारिया सोरां गियाननि, समायना दावराया हारिमु बर'नि, समायना दावराया हारिमु बर'नि, गोमो गाबनि फिरफिला बिरबाय थानो हायला हुइला, गोमो गाबनि फिरफिला बिरबाय थानो हायला हुइला, बुहुम बिखायावनो अराय अखोराङा, बुहुम बिखायावनो अराय अखोराङा, बुहुम बिखायावनो अराय अखोराङा। गोजोन्थों।